हाथाइनि बेराम फाहामगिरि डाक्टर प्रदिसर दैमारिनो अंकुरम एक्सेलेन्ट एवार्ड 2025 बान्था होदों। 2025 बोसोरनि अंकुरम एक्सेलेन्ट एवार्ड बान्थाखौ सोरखारि नङै फसंथान अंकुरमा बोसोरफ्रोमबो होबोनाय बादिनो बे बारावबो गुबुन गुबुन बिथिङाव जाफुंसारनाय आरो बिहोमा होनाय सुबुं आरो फसंथानफोरनो बे बान्थाखौ होबोदों। बे बाराव हाथाइनि बेरामनि बिथिङाव गोदान सोलोंथाइ लानाय आरो हाथाइ बेरामनि बिथिङाव मोजां फाहामथाय होबोनायनि थाखाय डाक्टर प्रदिसर दैमारिनो अंकुरम एक्सेलेन्ट एवार्ड बान्थाखौ होनाय जादों। मख'जाथावदि डाक्टर प्रदिसर दैमारिया फरायसालि थाखोआव बर' बिजोङाव फरायनाय गिबि हाथाइनि डाक्टार। बिथाङा मेथाइ खननानैबो जोबोद मोजां मोनो। बिथाङा मेथाइ खननानैबो जोबोद मोजां मोनैनि थाखाय बेरामि फाहामथाय होनायाव मुखुब थानायनि गेजेरजोंबो भकेल आयदायाव भातखान्दिनिफ्राय बिसार खालामो। डाक्टर प्रदिसर दैमारिया सुक्लाय सेरफांनि जाब्रांपारा गामिनि आजिरा मोननाय फोरोंगिरि बिलिचरन दैमारिनि देरसिन फिसाज्ला। डाक्टर प्रदिसर दैमारिनो अंकुरम एक्सेलेन्ट एवार्ड 2025 खौ गथायो पद्मश्री डाक्टर इलियास आलिया। बेबादि अंकुरम एक्सेलेन्ट एवार्ड 2025 मोननायफोरा जाबाय रुंसारि जुबिन गार्ड, डक्टर बुलजित बुरागहाय, भुपेन सयकिया, सुबीर घोष, भाइमन दा, लासित दा वारियर, बन्दीप शर्मा, जुनु नाथ, आचर्य बरपात्र, सुभाषना दत्त, शशांकर समीर, रीता चौधरी, वाहिदुर रहमान, उमा चेत्री, निउज 18, दैनिक जनभूमि, गौतम शर्मा, गालिबुर रहमान, डक्टर रीमा मल्लिक, एस्ट्रोलजी डिभाइन, डक्टर गलाब चन्द्र डेका आरो डाक्टर अनुप बर्मन। एनजिअ अंकुराम एनजिअ बे बेसिकेलि गुवाहाटि बेस आरो बिथांमोना अल आसामाव खामानि मावो। ओमफ्राय अल आसामनिफ्राय मोनफ्रोमबो फिल्डआव रेसपेक्टिभ फिल्डआव जाय मानसिया जायखौ होनो माने गावनि खामानियाव एक्सेलेन्सि देखायनो हादों, गावनि खामानियावहाय बे मोजाङै खामानि मावनाय डेडिकेसन आरो कमिटमेन्ट बेफोरखौ लाखिलांनो हादों, बेफोरबायदि मानसिखौ सिनायथि बासिब्ल' मोनसे रिकगनाइज मोनसे होयो। आरो बेबायदिनो बिथांमोना आंखौ बे बोसोरनि थाखाय डेन्टेल फिल्डआव हाथाइनि ट्रिटमेन्टनि फिल्डआवहाय लोगोसे ओमफ्राय हाथाइनि माखासे सोलोंथाइ लानायनि बेलायावहाय आपग्रेडेसन, जिखौ जों होनो आपग्रेडेसन बा आपडेट, गावनि नलेजखौ आपडेट लाखिबाय थानाय बिथिङाव आग बारायनाय नुनायलाय बिथांमोना आंखौ सायख'दों। आरो बिथांमोननि बे रेकगनाइज होनायनि थाखाय बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावो। आरो आंबायदिनो आरो गुबुनाबो दङ, बिथांमोनखौबो नायसंगोन सानसे समावहाय। खिन्थु आं हास्थायो जे बयबो गाव गावनि खामानिखौ जि मावो मोजां मोनो, गावनि हबिया मा, गावनि प्रफेसना मा, बेखौ एदामेन्ट माने गोसो होनानै जुदि मावलांबाय थायोबा मोनसे समाव बिदिनो रेकगनाइजआ मोनो। जों मिथिगौ जे नोंथाङा स्कुलिंआव बर' बिजोङाव फरायनानै डाक्टार जानो हानाय, बा नों बेसेबां गोरलै बे बिथिङाव नोंथाङा मा एसे गोब्राब जायो आथिखालाव एसे फरायनाया सिरियासनेस जाबाय। जोंनि समावहाय बारा सिरियास नङामोन। बर' बिजोङाव फरायनाय मानसिया जों इंलिसखौ माने क्लास 5निफ्रायसो मोनोमोन नालाय। बे बिथिङावहाय जोङो क्लास 10सिम बर' मिडियाम फरायनाय हिसाबै क्लास 10नि इयुनाव 11-12 माने क्लास थाखो 11 थाखो 12आव गोबां खस्थ' मोनफैनांगौ जायो, डिक्सनारि लायै फरायनांगौ जायो आरो। ओमफ्राय बोसोरसेया फार्स्ट इयाराव खस्थ' जायो, बिनि बोसोर सेकेन्ड इयारसोनिफ्राय गासिबो इजि जानाय मोनलांजोबो, गासिबो एज इट इज माने इउजुवेल जायो। बेथ' नंगौ, जोङो एक्सुवेलि हाथाइनि बेलायावहाय गैयानो, बर' मानसियानो गैबावामोन बे समावहाय। आं जेब्ला हाबदोंमोन 3ल'सो दङमोन। जोंहा गवालपारानिफ्राय बे एसामिस मिडियाम फरायनाय, सासे अदालगुरिनि दंमोन, बिथाङा इंलिस मिडियाम फरायनाय। स्कुलिंआ स्कुलिंआ बिथांमोनखौथ' बर' बिजोंनिफ्राय फैनायसो आंनो 3 नङाबा 4थि माने बर' मानसि हिसाबै बर' फरायसा हिसाबै माने 3थि नङाबा 4थि जागोन आरोखि। खिन्थु आं मिथिनायाव 3थि बर' डेन्टेल फरायनाय। बर' डेन्टेल फरायनाय आंनि इयुननिफ्राय खिन्थु बहुद ओंखारबाय दासिम।
गैथ्राबाबो नोङो 30नि बारासो जाहैयो दासिम दासिमाव